Hello everyone, welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। So guys, दिनै आं मोनसे टपिकनि सायाव नोंथांमोननि गेजेराव सावरायनो फैदों। Before 3 days आं मोनसे फेसबुकआव पोस्ट होदोंमोन। आंना फेसबुकआव जिहेतु आंनि नामा जन्मिका दैमारि, सो आंनि फ्रेन्ड लिस्टआव दङबा नोंथांमोना मोनथिखागौ जानो हागौ। आङो मैया दाखालि मोनसे फेसबुकआव पोस्ट होदोंमोन। आरो बे पोस्टनि जाथाया बा जिखिनि आङो टाइटेलाव लिरदों बे जाथाया जोंनि गामियावनो जाना थांदोंमोन। दिनै सानथाम सानब्रैयानो जाबाय। गिबियावनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयखौबो खावलायबाय। सो बे टपिकखौ दिनै आङो इउट्युबाव लाबोनायनि जाहोनानो जाबाय जायबा दा बेखौ लाखारनानै खारदों बिनि गुबै बिसिया आंखौ जनायनायलाय जे जन्मिका नोंहाथ' इउट्युब चेनेल दङ, एसे फोरमायना हो इउट्युबावबो आंनि जाथायखौ, आंनि जिउआव जानाय जाथायखौ, जाहाथे बिनिफ्राय एसे हेल्प मोनो नोंथांमोननिफ्राय होननानै। सो नोंथांमोनखौ आं खावलायबाय जे भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंनि समाजाव मा जालांनो हमखो, सोरनिबा हौवाया सोरनिबा हिनजावखौ लाखारना खारनाय, सोरनिबा हिनजावा गुबुननि हाबा जाखानाय हौवाजों थांनाय। जोंनि समाजाव बेफोरनो सोलिबाय थासिगोन नामा? बेफोरो मानो बांलांनो हमदो? बिनि रिजोना मानि थाखाय? जोंनि गेजेराव जेबो सोलोंथाइ गैला नामा? साननो हनो रोंनाय गोहो गैला नामा? नोंगौ, आं मानियो गुबुन समाजावबो बा गुबुन हारिनि समाजावबो बेफोर जाथाया जाया नङा, जायो। नाथाय जों जोंनि गेजेराव जानाय एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जानायखौ जों हमथानांगोन। आरो बेखौ जों माबायदि हमथानो हागोन? सोलोंथाइनि गेजेरजों। जोंनि बर'फोरनि गेजेराव मेलेम गैला। मेलेम थानायमोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। सोरनिबा हौवाजों सोरबा हाबा जाखानाय हिनजावा खारलांनाय आरो सोरनिबा हाबा जाखानाय हिनजावखौ हाबा जाखानाय हौवाया लाखारना खारनाय। बेफोरो मा? मेन्टेलिटि गैला नामा? मरेलिटि गैला नामा जोंनि गेजेराव? लाजिथावना बाथ्रा। जुदि मोखां बिजाबखौ नायोबानो सोरनिबा हौवाया सोरखौबा लाना खारनाय, सोरनिबा हिनजावा सोरनिबा हौवाजों खारनाय, बेफोरखौसो नुयो जोङो। फर एग्जाम्पल, दा आंनो पस्ट होदो बिदि, आंनो पस्ट होदो। दा आंनि पस्टनि द्वाराबो गुबुना मोनथिलायबाय जे सोरनिबा हिनजावा सोरनिबा हौवाजों खारलायबाय। बेनिखायनो दिनै आं सावरायनो फैदो मानि थाखाय बिदि जालांनो हमदो जोंनि समाजाव, जोंनि बर' समाजनि गेजेराव, जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोर मानो जालांनो हमदो बिनि बागै सावरायथावथ' आं बे मोनसे एग्जाम्पलखौ लानानै फैबाय। दा सुंद'है आङो जोंनि बे गामियाव जालांनाय जाथायखौ आं खोन्थागोन। स' नोंथांमोना आं स्क्रिनाव होना दोनदो। बेयाव नुनाय हौवा आरो बेयाव नुनाय हिनजाव, बिसोर सानैया लानानै खारलांबाय। बाट सानैबो हाबा जाखानायसो। दा हिनजावनि बाथ्राया जाहैबाय, हिनजावहाबो हाजबेन्ड दंखायोमोन। साडेनलि बिनि हाजबेन्डआ डेथ जाबाय। दिनै 6 मान्थसो जाबाय बिनि हाजबेन्ड थैनाया। दिनै हाजबेन्ड गोमोरनाया बोसोरसेयानो जायाखै। नाथाय उतपात लगायबाय गुबुननि हौवाखौ सेना लानाय। दा बे हौवायाबोथ' संसार जाफुदोंमोन गुबुन हिनजावदों। जे गुबुनखौ नोङो बिदि खालामनो साननायनि सिगां नों गावनि लाइफआवनो सानग्रोना ला। जुदि आंनि लाइफआव बेफोरबायदि जाथाय जाबोला आंनि गोसोआ माबायदि जागोन, आं माबायदि बायफ्लेगोन, बेखौ साननो रोंनांगोन। दा बे हिनजावा, स्क्रिनाव नुनाय हिनजावा हाबा जाखानायसोमोन आरो सासे गथ'बो दोङो। नै बे फट'खौ नुदो जानो हागौ गथ'खौबो एसे। बेयो बिनि गथ'खा। ओमफ्राय हाजबेन्डआ थैबाय। हाजबेन्ड थैनाया 6 मान्थसो जाबाय। ओमफ्राय बे स्क्रिनाव नुनाया हौवाया बेखौ लाखारनानै खारबाय। नाथाय बियो हाबा जाखानायसो। दा बिनि बिसिया दुखुजोंनो आनाय आथाय मेगनाव सानफ्रोमबो मेगन मोदै लानानै थांनानै दंगासिनो। सानब्रैयानो जाबाय, नागिरनानै मोनाखै। बहा थांखो, बहा थाहैखो मोनथिनो मोनाखै, दासिमबो मोनथिनानै मोनाखै। बेसेरा नागिरलांनोबो आखायाव थाइसे फैसा गैया। आरो नागिरलांगोन बहा? पुलिस स्टेशनाव बे केसखौ जनायदोंबो थाखा गैया आखायाव थाइसे होननाय। बिसोर बारा गोजानाव थाङाखै। एक्चुअलि थांनाया बिसोरो बेबायदि गुवाहाटी बेखिनि एरियायावनो जागोन। मानो होनबा गावनि आइडेन्टिटि कार्ड, भटार कार्ड, पान कार्ड बेफोरखौ माने हिनजावा लाबाय आरो ना। माने बेखौबो एकदमबार लांफानो बिराद सेस्था खालामदोंमोन ना, बाट बिसिया लाखिबाय आरो ना। बे हौवानि बिसिया लाखिबाय। आं बुजायबाय बे जाथाया बैसागु समनिफ्रायनो एसे जाबोगासिनोमोन आरो ना। एसे गामिनि मानसिफोराबो मिन्थिनो हमबायमोन जे बिसोर सानैजों एसे मायाबा मोनसे लिंक लालायदो होननानै, माने समाजनि मानसिफोराबो एसे मोन्थिखाबायमोन। ओमफ्राय बैसागु बोथोरनि बाथ्रा। ओमफ्राय दा बे हौवानि गुबै बिसियाहा ओमफ्राय समाजनि माखासे आदै मादैमोनखौ लांनानै जनायहैबाय आरो जे नोङो थारैनो आंनि हाजबेन्डजों लाइन मारिदो नामा
एबा आंनि हासबेन्डजों नों लिंक लादो नामा माथो आंनि हासबेन्डनिफ्रायबो माथो नोङो फैसा धार लालायलायदोनो बेफोरबायदि बाथ्राखौ सोंनोनो जों थां ओमफ्राय इयाव थांनानै बायदिसिना सावरायनाय जाबाय ओमफ्राय बायदिसिना सावरायनाय जानानै बे हिनजावा एकदमबार अनेस्ट आरोना नङा आं बिदि नङा जास्ट आंनि आखायाव फैसा गैथ'यैखाय आं धार बिदोंमोन होननानै ओमफ्राय हिनजावा बुंबाय नों आंनि हासबेन्डनिफ्रायसो धार बिनो मोनबाय न'आव जे संख्रि फानलु फैसा गैया बायनो नोंनो धार होनो बहानिफ्राय फैसा मोनखो बियो बे मानसियाथ' खामानि मावखाया बिदिनो फालतु गिदिंथिंबाय थायो फन लानानै सोरदोंबा लाइन मारिथिंबाय ओमफ्राय जों बुंबाय समाजनि मानसिफोराबो बहुत बुजायबाय आरोना दा बे हिनजावखौ आरोना जायबा बेजों थांदो जायबा बेजों खारदों बे हाबा जाखानाय हौवाजों खारदों ओमफ्राय बेखौ समाजनि बुरिफोराबो बुजायनो हमबाय नाथाय बुजायनायावबो दिनै सानब्रै जाबाय खारलांबाय आरो बेदों हाबा जानो गोसो जादों नामा नों हाबा जानो गोसो जादोंबा जों बुंना हो जों सोरबा हाबा जायिखौनो जोङो सोरबा सेंग्राखौनो जों बनायना होगोन दानि जुगावथ' बेफोरबायदि गोबां ओंखारोना जुदि गोसो गोरोबलायोबा नङा होनबा ओमफ्राय नों जे गुबुननि हाबा जाखानाय गुबुननि संसार जाखानायखौ नों मानो सिफायनो नागिरदो होननानै जों गोबां बायदिसिना समाजनि मानसिफोराबो बुजायबाय आरोना बे हिनजावखौ जायबा जा बेदो खारदों गोबां बुजायबाय नाथाय बुजायनायावबो बहुत मानिथिनाय बायदि बुजिनाय बायदि खामथिबाय आरोना बै समाव ओमफ्राय मिटिं खुंनोबो नागिरदोंमोन ओमफ्राय मिटिं खुंनो नागिरदोंबा हौवाया बिसिखौ एकदमबार दम होयो नोंखौ बुथारगोन मागोन जे मिटिं खुंनो होनाङा इफोरबायदि बे जाबाय जेन जों मिटिं खुङा नाथाय नोंसोर गावनो बे जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावनो हमदोंबा बा जुदि गोसथोलायनो हमदोंबा नोंसोर दानिफ्रायनो गारलायदो एबा गावबा गाव सेपारेट जाखादो जिहेतु बेहाबो हिनजाव दंखायो नङा होनबा बेहाबो हिनजाव दंखायो दा गुबुननि संसार जानायखौ मानो सिफायनो लोगोफोर आं सानो 100%आव 80%आनो गोरोन्थि हिनजावनाव थायो मानो होनोबा लाइ होबा लाफाखौ खाखागोन नङा होनबा जुदि नों मोजांबा गुबुन हौवाया नोंखौ बोरै सान्स लागोन मोजां मोनो जुदि नोंनो गाज्रि खाबा नोंनो एसेबां बुजिनानैबो नोंबोथ' सासे हिनजाव नोंनि हौवाखौ जुदि नोङो गुबुन हिनजावदो सेजाना लाबा बिनि दुखुखौ नों गावनो सानना नाय मादि मोनगोन दा बे हिनजावा दुखुजों माबायदि आनाय आथाय जागासिनो दा नागिरलांनोबो थाइसे थाखा गैया बेनिखायनो गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदों जेब्ला एसे मदद खालामदो आं स्क्रिनाव मोनसे कन्टेक्ट नाम्बार होदो जुदि बहाबा नुबाय बायोबा आं फट'खौबो होना होखादो स्क्रिनाव नोंथांमोना बहाबा नुबाय बायोबा लामा सामाफोराव स' नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव जनाय हरबानो जाबाय आंनिसिम बे रिक्वेस्ट जोंनि गेजेराव सोलोंथाइया जोबोद खम जायनि जाहोनाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो होबथानोनो हाला मादि होबथानो हागोन उन्दैनिफ्रायनो जुदि सोलोंथाइ लाबोआबा उन्दैनिफ्रायनो मोजां गाज्रिखौ सायख'नो हानायनि गोहोखौ लानो हायाबा आरो बेफोर गोहोखौ जों बबेनिफ्राय मोनो एजुकेशन नाथाय जोंनि गेजेराव शिक्षानि जोबोद खम जायनि थाखाय बेफोर जाथाया जाया नङा जाबाय थायो बेफोरखौ जों माबायदि स्टप खालामनो हागोन गाइस नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर जे बिनि फारसे जोङो माबायदि मोनसे प्रपार डिसिजन लाबा जे जोङो बेफोरबायदि जाथायखौ जोङो एसे खमायनो हागोन मरेलिटी गैला जोंनि गेजेराव गथ' गाव जोनोम होआबा बेलेग बाथ्रा गाव जोनोम होनाय गथ'खौनो गारनानै गुबुन हौवाजों खारलाङो बेफोर माबायदि एसेबो मरेलिटी गैला नामा एसेबो होननाय गैला नामा सासे बिमा जानानै सासे गावनि जोनोम होनाय गथ'खौ गारना गालांनानै माबायदि गुबुन हौवाजों खारो जोबोद लाजिथावनाय बाथ्रा आरो दुखु मोनो बेफोर जाथायखौ जुदि जोङो खमायनो हानायमोनबा जोंनि समाजनि गेजेराव बेनिखायनो आं सानो जोंनि बर' समाजा गावनि फिसा फिसौफोरखौ उन्दैनिफ्रायनो हाजासे सोलोंथाइ होबो संसार जानायनि सोलोंथाइ गावा जियाव शान्तिहै माबायदि पिसहै गावा थांना थानो हागोन एभ्रिथिं अल राउन्ड सोलोंथाइखौ बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो होबो देरबा रोंगोन देरबा सोलोंगोन बेखौ मालाबाबो दासान उन्दैनिफ्रायनो बहुत सोलोंथाइ होबो जोबथायाव बयनिसिमबो खावलायबाय जे नोंथांमोना बे सानै मानसिखौ बिसोरखौ नुबाला जे नोंथांमोना गाहायाव होनाय कन्टेक्टआव निश्चय जनाय हरगोन होननानै आं मिजिंथिबाय
स' गाइस दिनैनि भिडिअ बेसिमनोसै गोजोन्थों